मान खालामनाय मान बावनाय बे मेलखौनो सामलायबाय थानाय गोनां बिथां बे मेलावनो बाहागो लानो हानाय नैबे गामिनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन नैबे हाबाफारियाव अदेबानि हांख्रायगिरिया गामिनिफ्राय जि थोंजोङै मोनहैयाखै मानगोनां जोंहा देउरि सारा थोंजोङै आंखौ कन्टेक्ट खालामदों दा आं अदेबानि देउरि सारखौ सिगां लोगो मोनदोंब्लाबो बिदि खाथि सोमोन्दो रायज्लायनाय जायाखैमोन दिनै बिथांजों रायज्लायनो मोनबाय आं नोंथांमोननो दा मोननैसो बाथ्रा बुंगोन बिथांनि सोमोन्दै मानगोनां देउरि सार आंजों लोगोसेयावनो नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आब'खौ मिथियाखैमोन नाथाय लामा ससेयावसो आब'खौबो लोगो मोनदों रश्मि चौधुरी बुहुद सिगांनो आङो सिनायखायो आरो एखेबारे बिब' फंबाय बायदि जों बुहुद सिगांनो लोगो मोननाय आरो बिराद फंबाय बायदि अनखायोमोन आंखौ आंजों लोगोसे नैबे हाबाफारियाव बाहागो लाफानो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां महरसा नार्जारी बिथां नैबे बरायनाय हाबाफारियाव बरायजानो गोनां बा बरायजाखांनाय अनजालु अनजालि फरायसा फरायसुलि नोंथांमोन नैबे फरायसाफोरनि सिबिजाथाव दिथागिरि गारजेन नोंथांमोन आरो नैबे गामिनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन आरो अनजालु अनजालि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन फरायसा फरायसुलिफोर गोबां गोलाव बिबुंथि आं लाखिनाय नङा समाबो जिहेतु सानजौफु अब्लाबो गोनां फंनैसो बाथ्रा बुंगोन रायज्लायनो बरायनाय हाबाफारि होनना बुङोब्ला बरायनायनि बिराद मोनसे गोनांथिया निसय थायो थुलुंगा होनाय बायदि मोनसे जायो जोङो जेब्ला आङो मेट्रिक पास जानाया 2000 पासखौ नायोब्ला 20 बोसोर जाबाय आरो दा बै समनि थासारि दिनैनि थासारि आलादा बै समाव जोंनि आरो मथा-मथि 10-15 बोसोरसो सिगां नायोब्ला 2005निसो सिगां नायदो आरो 1990 मायथाइसोनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला मेट्रिक पास जानाय मानसि होनबा नागिरलायोमोन आरो बे बाथ्राखौ जों मिथिखायो माने गामियाव बिए पास जानाय मेट्रिक पास जानाय बहुत खमखामोन एरियायावनो गैयामोन दा एसे जुदि गोरों जायोबा नोङो हमनानै नैबे साख्रिखौ नों माव नैबे साख्रिखौ नों माव होनलायनायसिम थाङोमोन जाहैबाय दा बे मोनसे थासारिया दिनै गैला दिनैनि थासारिया जाबाय एसे आलादा रोखोमनि जाबाय क्वालिटिनि बाथ्रा फैबाय दाख्लै बावै आसामनि डिजिपि फंसे बाथ्रा होनदों नोंथांमोना माने आबसुखौ बुंदों गुबुन फंसे बाथ्रा होनदों नोंथांमोना फरायसाफोरखौ 10 मोजांसो बरायो दा बे बरायनाय थांनाय 10 बोसोर सिगां नोंसोर बरायनाय फरायसाफोरा दिनै माबायदि थासारियाव दं नोंसोर एसे सानना नाय बाथ्राखौ सरासनस्रा नायोब्ला रेजेंथार आरो जेबो नङा नाथाय बिराद गोथौ दङ दिनै 10 बोसोर सिगां जों फार्स्ट डिभिजन मोननायखौ बरायनाय गथ'फोरा दिनै मा मोनसे थासारियाव दं बेखौ जों एसे साननानै नायनांगोन आङो थोंजोङै बुंनो नागिरनाया दिनै नोंथांमोननि गामिनिफ्रायबो माखासे माने उथ्रिसारनानै डिग्री पास जानायसिम दंसै नैबे फंबाय बिनानावमोना दिनै उथ्रिसारबाय बरायबाय दा बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे गामिनि जानानै गावनि समाजनि जानानै गावनि जानानै जाहाथे नोंथांमोना एसे रेसपन्सिबिलिटि लानानै होगोन आं बे बाथ्राखौ गिबियावनो बुंना लाग्रोदों मानो होनना बुङोब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाया फ्राय 10 बोसोर जाबाय मास्टार मावनाया आंना 12 बोसोर जाबाय 13 बोसोर जाबाय खिन्थु आं दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाया आङो फ्राय 10 बोसोर जाबाय बहाय आं मोनसे बाथ्रा मोनबोदों रायजो जि मोजां जों गामिनिफ्राय लाना थांनानै बरायो फार्स्ट डिभिजन मोनलायो मास मोनथाम मास मोनब्रैनि उनावनो माब्लाबा बै बरायनाय फरायसाफोरखौ माबा मोनसे दायनि थाखाय बिजिरनो गोनां जायो आरो आं ओंखायनो नैबे फंबाय बिनानाव बाबुनानि मुङाव खावलायगोन जाहाथे नोंसोरो दिनै नोंसोरखौ नोंसोरनि गामिया बा जोंनि गामिनि माने गोरोंसिन मोनसे पजिसनाव दोनाखै होनबा गोरोंसिन मोनसे पजिसनाव दोनबाय दा फार्स्ट डिभिजन मोननायखौ बिदिनो ओनसोलानो बरायगोन गोरोंसिन नैबे जोंनि गामिनि बा नैबे जोंनि ओनसोलनि गोरोंसिन फरायसा होननानै बरायगोन बे बरायनाय फरायसाफ्रा साफा बरायजानाय फरायसाफ्रा गाबोन समफोर जुदि समाजनि एसे बेरेखा खामानि मावोबा माबायदि मोनसे इमेज जागोन दा मोनसे बिबाना मोनसे माने बरायजानायफोरा मोनसे गिदिर दायित्व लानानै फैयो दा दिनै नोंसोरखौ गामियानो जिहेतु सन्मान होदों नोंस्रा गामिनि फारसे मोनसे दायित्व थाबाय आं बे बाथ्राखौ फार्स्टआव बुंना लाबाय आं गुदिनिफ्राय जागायनो नैबे बरायजानायसिम फैनायनि सिगांनो बे बाथ्राखौ बाबुमोनाबो बुजि नानिमोनाबो बुजि नैबे नोंसोरनि जाफुंसारनायनि गुदियाव ना नोंसोर थोंजोङै नायोबा नोंसोरनि बिमा बिफानि
बिहोमाया खिन्थु सिमा गैया आरो नोंसोरखौ जोनोमनिफ्राय जागायनानै फरायसालियाव लांलाय लाबोलाय जाहोलाय बायदि बायदि अनेक थायो बिनि उनाव नोंस्रा अनेक फोरोंगिरिफोरनि बिहोमा थागोन गुदि फरायसालियानो जा गोजौ फरायसालियानो जा नोङो अनेक बिहोमा नोङो मास्टारफोरनि रल थागोन आरो दा बेवहाय आं बुंनो नागिरनाया गामिनि बे माखासे माने बिमा बिफा फोरोंगिरिफोरजों लोगोसे गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनाबो जाहाथे एफा एफा रल लायो दिनै नैबेयावहाय जि मोनसे मोजां बरायनायनि हाबाफारि लादों बे हाबाफारिया दिनै गाबोन समफोर नेक्स्ट बोसोरफ्रावबो निश्चय फैगोन दा बे जिनिसा फैनायनि गुदियावनो जाहाथे फरायसाफोरा बोसोरफ्रोमबो जाहाथे मोजां रिजाल्ट खालामो आं बेखौ खावलायगोन आरो बेवहाय नोंथांमोना एसेबाबो गुदि आं मोनसे बाथ्राखौ एसे दाजाबना होयो बारा गोबावनि बाथ्रा नङा दिनैनि मास मोनसेसो सिगां मोनसे जायगायाव मिथिं जादोंमोन नोंथांमोननियाव खैथा सुपार दं खाथि खाथि सार जेनेरेलनिफ्राय 19टा 19टा सुपार